Awalnya bibar bau sendiri mori, bibar bau siang dan besok kalau saya buat semua हाबाफारियाव बाहागो लानो हादों गोजोननाय मोनदों फुर्टिला बिथांखौबो बिबार मावनो थाखाय खावलायदों आरोबाव गाहाय फोरोंगिरि एस पि बड'लेण्ड फरायसालि मुखे ललिन चन्द्र बर' बिथांखौबो बिबार मावनो थाखाय बे समाव खावलायदों आरो बे समाव बेवहाय थांखि जानाय फुर्टिगिरि श्रीमती बसुमतारी CMBKWSC बिथांखौबो बिबार मावनो थाखाय बे समाव खावलायबाय आरो बे समाव आङो बिबार मावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायनो लुबैदों मुस्रि रतन कसारि AAFJSU बिथांखौबो बे समाव बिबार मावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों बे समाव खावलायबावदों बारग' बुंथिगिरि एबसुनि रतन बसुमतारी खावलायनो लुबैदों SBLTनि गाहाय नेहाथारि मानगोनां बिस्ति नार्जारि बिथांखौबो बे समाव बिबार मावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों SBLTनिनो धेमाजि जिल्लानि प्रेसिडेन्ट चेयारमेन मानगोनां सानसुमा बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबार मावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो खावलायबाय बे समाव खावलायनो लुबैदों वीरेन्द्र कुमार ब्रह्म UPPनि एडभाइजार बान्था मोनगिरि वीरेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौबो बिबार मावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिबार मावनो थाखाय आङो खावलायदों आरो बे समाव आङो खावलायनो लुबैदों सुक्रेस्वर गयारि ULBC नि प्रेसिडेन्ट दङ बेवहायनो गसंनानै सिरियै बाहागो लानो आङो खावलायबाय मुंख्लंफोरनि मुङै जोङो 1 मिनिट दाहा बावगोन दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसाफोरनि मानगोनां आफादगिरि हांख्रायजानाय माननि आलासि हांख्रायजानाय गेदेमा आलासि लोगोसे साफ्रोमबो बाहागो लानो हानाय नोंथांमोनखौ आं गुरै खावलायनो लुबैदों दिनै 30बाथि मुंख्लं सान आरो बिथां मुंख्लंमोननि गेदेमा मुंख्लंमोननि मुङै जोङो 1 मिनिट दाहा बावगोन आरो बे समाव दाहा बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो जागायबाय Profesor Welfare Council and the Deputy Chief Mangaran Romi Nazari, the Litana Sujit Nazari, Miss Alvario, the World of Boston Game Origin, Nizana, the World Open, let us say, the Wikipedia for the Monoran Cosmotari, and we have a small funny, the World Open, Jerry, the Common Analysis, the Tamana, then, and the World Open for the this moment, the component of the college. Hey,
Itu